गर्ल्स कलेजा रेड रान माराथनाव देरहासार जानो हानायफोरखौ बरायदों। आसाम सरकारा नेशनेल सार्भिस स्किमनि गेजेरजों बिथोन हरनाय बायदि गंफ्रोमबो फरायसालिमाफोराव गेलेनाय बिथिङाव जौगाखां होलांनो थाखाय थांनाय 24 सेप्तेम्बराव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव रेड रान माराथनाव कक्राझार हिनजावसा फरायसालिमानिफ्रायबो बाहागो लानानै साब्रै फरायसुलिफोरा सेथि, नैथि, ब्रैथि आरो बाथि बान्थाखौ आवग्रिनो हादों। देरहासार जाबोनो हानाय साब्रै फरायसुलिफोरा फारियै सेथि मासि देरहागिरि बानसुलि बसुमतारी, नैथि मासि देरहागिरि बरिथा बसुमतारी, ब्रैथि मासि देरहागिरि कृष्णा बर' आरो बाथि मासि देरहागिरि जनाली नार्जारी मोनखौ कक्राझार हिनजावसा फरायसालिमायाव बरायनाय हाबाफारि मावफुंदों। आसाम गभर्नमेन्टनिनो मोनसे इन्सट्राक्सन आसाम सरकारा गंफ्रोमबो कलेजनि स्टुडेन्टसफोरखौ स्पर्ट्सआव इनभल्भ जानो थाखाय मोनसे सुजुग होदों आरो गभर्नमेन्टआ इउनिभारसिटिफोरखौ इन्सट्राक्सन हरदों एनएसएसनि आन्डारावहाय RRC होननाय मोनसे क्लाब थायो बे जाबाय रेड रिबन क्लाबनि गेजेरजों गंफ्रोमबो इउनिभारसिटिया कलेजनि स्टुडेन्टफोरखौ लानानै स्पर्ट्सनि मोनबा आइटेमनि सायाव एनि 1 एनि 2 आरो एनि 1 बिदि प्रग्राम खालामनो होदों। बे मोनबा स्पर्ट्स आइटेमफ्रा जाबाय फुटबल, भलिबल, माराथन रेस, काबादि आरो ख'ख'। बड'लेण्ड इउनिभारसिटिया गभर्नमेन्टनि इन्सट्राक्सनखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा मैया 21 सेप्तेम्बरनि फुंनि 5 बाजिनिफ्राय 6 किल'मिटार माराथन रेसखौ बिथांमोनहा अर्गानाइज खालामदों एबा दैथिंदों। बे माराथन रेसाव आंनि गार्ल्स कलेजनिफ्रायबो गासै साब्रै फरायसुलिफ्रा बाहागो लाहैदों आरो बे साब्रै फरायसुलिफ्रा गावसिनि स्पर्ट्समेनशिप स्ट्रेंथ एन्ड पावारखौ दिन्थिनानै इउनिभारसिटिनि जेसेबां गार्ल्स पार्टिसिपेन्ट माराथन रेसावहाय बेवहाय सेथि, नैथि, ब्रैथि आरो बाथि मासि आवग्रिनो हादों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया केस एवार्डबो डिक्लेयार होदों। बे केस एवार्डफोरखौबो बिथांमोना मोननो हाबाय। फार्स्ट प्राइजआ 10,000 मोनगोन, सेकेन्ड प्राइजआ 7,000 मोनगोन आरो 4 आरो 5आ 5,000 मोनगोन। बे थाखाखौ बिथांमोना होगोन। आङो बेवहाय दिनै कलेजाव बिथांमोननि जोंनि अनजालि फरायसुलिफोरनि बे जाफुंसारनायखौ मोजां मोननानै आरो मोजां मोननाय अननायखौ दिन्थिनो थाखाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। बेवहाय माखासे फरायसुलिफोरखौ लोगोआव लाफानानै देरहासार जानाय बे साब्रै अनजाथाव गथ'फोरखौ लेंहरनानै बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय जोङो अननायनि नेरसोनजों बाख्नायनायनि थुलुंगानायनि फिसाल' बिदिन्थि जोङो आर'नाइ गांफा होनानै जों बिसोरखौ बरायबाय आरो बिसोरनो इउनिभारसिटिया देरहासार जानायनि सार्टिफिकेट हरनायखौ जों दिनै बिलाइबाय। जोबनायाव आं बेखौल' गोरायुं हिसाबै आरो सासे कमिउनिटिनि ओनसोलनि सासे गार्जेन हिसाबै बेखौल' हास्थायदों जे स्पर्ट्समेन बेयो बा स्पर्ट्स एरियाया दानि जुगाव प्रफेसननि थाखाय बिराद गोदान मोनसे लुक्रेटिभ एरिया होननानै गनायथि मोनबाय आरो आं आसा खालामदों बे जोंनि साब्रै फरायसुलिफ्रा बे नोजोरखौ नुखाबाय जेब्ला आरो गावसोरो बायदिसिना कचिं लागोन, सायाव थानानै कचिं लागोन, बेवहायबो माखासे ट्रेनिंजों लोगोसे माखासे स्पिच बा थुलुंगानाय माबाफोर लेसनबो जायो, क्लास जायो। बे क्लासावबो बेफोरखौ बिथांमोना खोनानानै आं आसा खालामदों नोंसोरो स्पर्ट्समेननि लामाजों आवगायलांबाय था, सानसे नङा सानसे नोंसोरो देरहासारनायनि लामाखौ नुगोन। जोंनि साखाथियावनो थानाय बनरगावनि खाग्राबारिनि अपर्ना नार्जारी, बियो फुटबलाव जेरैहाय नेसनेल टीमनि केप्टेन जादों। जोंनि साखाथियाव थानाय दिनैहाय अल इन्डिया टीमनि बिराद मख'जाथाव फुटबलार जादों आरो बेनिफ्राय जों आसामनि हिमा दासमोन बायदिया जेरैबायदि धिं एक्सप्रेसना मोननानै गोरलै बैसोआवनो फरायनाय जोबैयावनो बियो जेरैहाय DSP साख्रि मोनदों आरो स्पर्ट्सनि लामाजों आवगायलांगासिनो दङ। बिथांमोननि अनजालि गथ'फोरनिसिमबो आंनि बेनिनो बोसोन आरो आशीर्बाद, नोंसोरबो स्पर्ट्सनि लामाखौ दा नागार, बेजों आवगायलांबाय था। नोंसोरनि जिबननि देरहासारनाया स्पर्ट्समेनजोंनो जागोन होननानै आसा खालामनायजों आङो बिथांमोनखौ दिनै बोर होदों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार।
ग्रेन्ड I10, नियस, I20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि रड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि रड।